आंनि समर्थक 2 नं धरमपुर बुलि बुङो बियो गासिबो बिपिएफ खालायोमोन आंखौनो समर्थन खालायोमोन आरो नैबे आइ पवालि सत्रधर गाबि बिनि गासिबो आंखौनो समर्थन खालायोमोन दा जिहेतु आं इउपिपिएलआव फैबाय आं गामिनि रायजो राजाफोरजों सावरायफैदों दिनै आरो गासिबो बे मोननै गामिनि रायजो राजाफ्रा जयैनो इउपिपिएलआव हाबफिनजोब्बाय बेनो बबे माखासे जायगाफ्राव ओमफ्राय बिसोरो फैनाय दङ गुबुन गुबुन गामियाव दाबो दङ 1 नं खाग्राबारियाव आं थांगोन ओरै आमबारियाव आं थांगोन फुलबारियाव आं थांगोन ओरै सनापुराव आं थांगोन आरो मा गामि होनो बेहाय आं गासिबो थांजोबगोन जायफ्रा बिपिएफ खालामोमोन आंजों बिथांमोनजों आं रायज्लायहैगोन सोरबाया फैगोन सोरबाया थागोन गासिबो 100% जे फैगोन आं बेखौ साना गतिके भबिष्यतखौ नाहरनानै आं खालि बेखौल' खावलायो जे बयबो इउपिपिएलआव थानानै खामानि मावनो फैजोबनांगौ दिनैनि दिनाव आरो जोंनि जि ओनसोल जौगानाय बा जायगायाव गोजोन लाखिनाय गोजोन परिस्थिति लाखिनाय बेफोरनि खामानिफोरखौ दिनै इउपिपिएलआव थानानै मावनांगौ आं बेखौ बुजिदों आरो रायजो राजायाबो बेखौनो सानगासिनो दङ दा स्कप मोनथ'वाखै आं जेरावखि थाङा मानो बयबो बे खोथाखौनो बुंजोबलायदों आरो बयबो इउपिपिएलआव जगदान होनायनि गोसो गोथारैनो जगदान होदों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडियोलजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डियोल'जि गैस्ट्र'न'ल'जि यूरोल'जि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफि अटि थामहिनबा अपारेटिं थियेटार आइसिइउ आरो एनआइसिइउ पिआइसिइउ फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि सि सेक्शन्स गल ब्लाडार स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।